नायानो गैयानो बोरै नालाय मनायावसो दं माथो। आरो नाया बेनो ओइ नुहुरलाय खोमसि। बे आइनिनो मा बुस्थु बिलाइ गोसोमा? जिरा। जिरा नैबे गोसोमा। काल जिरा। बानलु गुन्दै महनसे खाबायनाय जानोसै। आ लेथ्राखौ मानो दांदों? मानो दांदों नोङो बुं। फै ओरै फै आलौगोन। माबादो माखौनो बेखौ होम? मस्ला गुन्दै दंबायो। बेलाय माथो नैबेयो? फानलु गुन्दै, फानलु गुन्दै न'आव बानायनाय। हालदै। बायनाय रेड चिलि। र' र' नै मोदोमफ्रुलायनायलै। फिसाजोआबो गाबगासिनो, ओमफ्राय बिबैजों बामजानो होननानै बिबै आरो बिथिं आसार बनायबाय थादों नै। फिसौजोआबो जि खाहाय बिबैजों थानो दावराव बिबैया, ओमफ्राय आसार बानायसोदों नै बिथिं। गाबलु गाबलाखा सासेया नांथारखागौ बेनो, सानैबो खामानि मावजोबबाथाय जाखाया आरोना, सासेया लाग्रा जाखाथारनांगौ। आंहाबो ओंख्रि संबाय थादो, ओमफ्राय बिबैयाबो आसार बनायदों बिथिं, गाबबाय बिबैजों थानो ओमफ्राय। थाव होथ'वा? थाव होनोसै एसे। दे थाव होदो। नै बेयो गाबग्रा लागाव। गोखैखौ न'आव दोनलै जानो। बै थावथारा बाबानोबो एसे दोननांगौ बेखौ न'आव जानोसै। बेखौ गैया होननानैथ' बिथिं लाबोफिनदां गोखै बानायनो आरोना। बेखौ थब मोनजायाथ' देनांसो जानांगौ। थब जाया थारमाने आं बेखौ संख्रि होना फोमोनाखैना, संख्रि होना फोमोननायासो साननै सानथाम जाबाय। है गेस्टिक गोनां गथ'। ओइ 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 आबै आंनि जिउ। आसार बानायग्राया आरो। जिउ सना। मानो गाबबाय थायो नोङो? हामा। मा थाथ' नोङो, आंहा ओंख्रिया खामलायलांसै। आयौ जाब्राया खुमब्रा ओंख्रि गाव गोजा ओरैनो, बेदरबो गैया, होआ बेदर। आं हालदै होआखै, दासो एवबाय थादों नालाय। जब्बावथों एसेनो। गाबनायनि अनगा जेबो रोंथारला खोमा। फानलु अहा फानलुआलाय जायाखै आं। बुद एसे होफाबाय आं, दै होआ आरोना, बेखौ गावनि दैजोंनो आरामसे फोमोननानै जागोन आरोना। गावनि दै ओंखारखायो नालाय खुमब्राया। बाथोन एवथाबथारगोन, हाइजें सामब्राम आराम होजोब्बाय, जा गोथाव मोदोमखाबाय मोदोमनायाबो। एम्फौआ गिदिरथार नै, आयौ जि गिदिर नै। हा उथिदो जाबाय। नैबे दालि एसे दंमोन, दै गोनां फुदुंफिनबाय आं दालिखौ। खुमब्राया ओइ र' मामि र' नायगोन नायसना र' माबाब्रा र' ओंख्रि र'ब्रा। मोनबाय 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 जाबाय दे, मोनबाय मोनबाय नै नायनो र'ब्रा र' र'। मेवाजों अनलाजों जागोन दिनै जोंहा मेवा फार्स्ट टाइम एबार बोसोराव सजना बिलाइनि बाथोन। ओमफ्राय नैबे आइया लाबोदों मेवाखौ, नैबे हाग्रा मोननैखौ हाबाय ना मायो? हानोसै। ए। जागोन गोबावबो जासिगोन, फाथोसे दोनल'दों। नै जोंनि खबाइखौ, खबाइ गोदाना जोंना नै दिनै लाबोदों आइया खबाइया। खर' लोबदोंना जोंथ' बोरैबा, ओमफ्राय खर' लोबनानै खानाया रानो। इस आलासिफ्राबो सालाय दिरुननाङा था, नोंसोर बावनो गाखोनाङा दै, मोजां गेले, बेललाबायगोन। गेलेगासिनो। ओमफ्राय आङो बिथिं सरजना गोबाब संदों आरोना। जोंहा मामिया सरजना ओंख्रि होनबाथाय बिराद गोथाव मोनो। बिबैया लाना फैदों दहायो, बेखौनो खारै एसे होनानै गोबाब संसै। सरजना ओंख्रि होनबाथाय। देनजारसोखा। गेब्लेयाखै र'। रजना बिथिंजाय मेवा संगासिनो। होबाय आरोना बेयाव खारैजों आरामहाय गाव गोजा मोजाङै एवगोन आरोना, खारैजों आराम एवखानांगौ, आराम एवगोन आरोना। र' नायलांबाय थादो। दा खारै होबाय आङो, खोबहाब खोबहाब आराम गरब होखानांगौ आरोना खारै होनानैनो मोजां जायो होमबासो। नाजों आलुजों लाब्रा संलायबाय आरोना आरोबाव नै बिथिं रबगासिनो बेया रुगासिनो दाबो। निरामिससो दिनै, जेबो गैया। ओमफ्राय दै होजाबाय। अनाबो आइया देनानै लाबोबाय। दै होनोसै, दै एसे मोनलायबाय नै, जोगोनार बाथोना मोनलायबाय। ओमफ्राय दहाय फुङाव जानाया जोंना नै बेमोन आरोना, खुन्थाइ नारा भाजामोन फुंनिया। अनलाया जायाखै दाबो, बाखिया मोनबायानो। अनला दंबावो, ओंखाम संबावनांगौ, ओंखाम सुनानै जानग्रोखानोसै ओंखामबो आरोबाव। ओंखामबो जानखाबाय। अन होनोसै एबाराव, अन कालारखौनो मारैबा नुदों, अन होग्रोनोसै। हालदैखौ मानो होबावनो? सबाय अन होनोसै एबाराव अन। मानसियानो थाइजौ गोमोना बा। थाइजौ गोमोन खाजि जानो नागिरदों। गोथाव थाइजौ गोमोना गोथाव। ए दे जादो दे। ओइ ओइ सुनु गोथाव मा गोथाव आं एसेल' होलै, आं गोमोनखौ बारा मोजां मोना। आंनो गोथांखौसो मोजां मोनो। जाबायलै एसेल' आंनो, बांद्रायबावगोनसो जानोसै। ओइ जोंना ओंख्रिया जेब्ला जाखादों अनला ओंख्रियानो, अनलाजों मेवाजों, मेवायानो जा बुरजा जाखादों नालाय, थाइनैबो हाजोबखादों मोननैबो आइया, जि बुरजा जाबाय। थाथोंसै मानसि बुरजायावलाय। दुन्दिया होनोसै, खांसै। मोनबाय नै, जाबाय। सारायसो जाखाबाय होननायसो जाबायलै सयथिबो, जायगायानो मेम'रा जाजोबलायबाय। ओंखाम जाखांनानै गेलेगासिनो बिसोर सानैजों नै। नों मा ओंख्रिजों जाया? मा ओंख्रिजों? आङो आलु। नोंहालाय माजों जाया? मैद्रु मैद्रुजों। ए गोथाव जादोंना जायाखै? सानैजों दोखो उन्दुबायलै बिसोरो सानैजों नै गेलेखांनानै आराम। बिबैमोनहा गैया, ओमफ्राय सानैबो ना लायदों, ना गुरनो थांदों दैमागुरियाव। फिसौजोफ्रा आराम उन्दुबाय। ओमफ्राय नै ए आंना जियानो गोलैनासो दंजोबो, जि थिखोदां। नै टमेट' गिदिरा जि मोजां मोजां थायनानै दङ। जा बानलुबो थाइसेसोदों र' देखायनो, जाहानि बानलुखौ देखायनो र'। नै जा बानलुआ ए रानसोबायसो नै, बानलु थाइदों, बानलु थबसाबो थाइदों र', थाइसे थाइदों नै, साफा थाइथारदों। जिसो लांफैदां, जि थिखोग्रोनि र'। फिसाजोफ्रा उन्दुदों सानैबो लुन्दुन लुन्दुननो। बिबैमोना दाबो फैया ना लायनाया, जि लांग्रोनि र'। नायानो गैयानो, बोरै नालाय मनायावसो दं माथो। आरो नाया बेनो। ओइ नुहुरलाय, खोमसि नुदों। ना लायग्राफ्रा थिंख्लाब थिंख्लिब सिबोजोब्बाय। अखा हादोंना जि दिनैनो र' जि थिखोदोंसोमोन आङो, ओमफ्राय मोना फैबाय उन्दुदों सानैबो नै फोदा फोदि उन्दुदों। नालाय बे नों गुरनाय इस गावनिया नै बे आइनिनो। ओइ बेखौबो लखबनोसै नामा? नायनोबा बाबा बेनिखौ कलबारि आइनि बेहा। बहैनाय मा। आइना एसे बुरजा मोनदों। बेहा गुरबाय थानायखाय रोंदों खोमा। साम'आनो मैया लाबोनायाव दङ मोनसेया। बैलाय साम' गोलावा जों जाग्राया। दैमायाव मोनोथ' इखो। ओइ नै नाथुरा जालायबाय। मा मा ना दङ नाथुर मायबा मायबिनो। गोखोन उन्दुखाबाय बिसोर सानैया जेबो खेल गैला। मालाय जि मोजां उन्दुदों गेलेनानै दोखो मेंबाय बिसोरो दोखो उन्दुखाबाय। जि खनखानसां उन्दुनायावनो थाब थाबनो। हिनजावफोरनि खामानि सुनाय खनस्रांनाय जारलासो। खननानै लाग्रोनि थाब थाबनो फिसाजो उन्दुनायावनो। खनखांजोब्बाय आंहा जिखौ फिसाजो दाबो सिखाराखै ओमफ्राय। आब'नो मिथियाखै जोंहा जुथिग्रोबाय। आब'खौ फोजानोसै हो सिखारबायानो जोंहा मेगन गोफारा बारा गोबाव उन्दुखायालै बियो। नोंहालाय मा मा आब'नो उथियाखै नोंहानो उथिग्रोबाय मा हो आब' उथियाखै माथो। जारलासोहाय आब'खौ फोजाहैनाय आबैमोना फैबायथ' ना लायनाया मामि ना मा हो नायनो माखौ आब'खौ फोजादो दे आब' उथिदो आबै फैबायथ' नोंथां आबै फैबाय उथि नोंथां फोजाया आब'खौ आबै फैबाय नोंसिनि आबैयाबो फैबाय होनदो मा। बेसो फार्स्ट उन्दुदोंमोन ओमफ्राय नैबेसो लास्ट उन्दुदोंमोन एसे सिखारग्रोबावदों। आलासिया थांसै दोनलांसै जोंहा ससे। बाय बाय मामि बाय बाय। मालाबा फैफिन दे मा दे।